हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोनलाय बेबो नट्स होनायानो आरो नट्स होनाया सोलिगासिनो दंखायो जिहेतु बेखौनो थांगासिनो दं आरो गेजेर गेजेर गुबुन भिडिअफोरखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन एन्टारटेनमेन्टनि माबा माबि मोनसे आयदा जुदि लानो हायोबा बेखौ लाबोनाय जागोन आरो बेयावनो गेजेर गेजेर बे नट्स होनायानो थांगोन आरो माखासे दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बे बेलायाव जोङो नुनो मोननाय जादों बिदै एबा फेसन जेखौ होनो थुनलाइनि बिदै बियो ओंख्रि जानाय बिदै एबा रोसि नङा रोसिबो होनना बुङो बेखौ थुननायनि रोसि बिदैखौ जोङो रोसिबो बुङो बर'फ्रा जिहेतु सानजाथिंजाय सोनाबथिंजाय बिदै बुङो बेनिफ्राय आरो संस्कृतआव बेखौ जोङो रसा होनना बुंदोंमोन जेखौ इंलिसाव फेसन जेखौ बुंदों थुनलाइनि बिदै आरो थुनलाइनि फरायनाय सल'बाथा खन्थाइ बेफोरखौ फरायनानै जों जाखिनि मुजिथाव गोदै मोनो एबा मुजिनाय मोनो बेनो बिदै बेखौ जोङो संस्कृत बुंनो थाङोबा बेनो दा बेनि सायाव नट्स दङ बेखौ जेखौ नांथारगौ बेयो कलेजानो जा डिग्रि मास्टार डिग्रि बा इउनिभारसिटियाव फरायनायानो जा बिथांमोननि थाखाय बेयो गोनांथार बा गुबुन गुबुन स्कुल बा गुबुन थाखोआव जुदि सोङोबा बेनो जागोन आरो दा बाहाय बिदैया माखौ बुङो बिनि बाहागोफ्रा मा मा बेखौ खिन्थानाय जादों जेरै गुथा जिहेतु बिदै दं जेरै बाहाय दङ संस्कृतखौ लानानै जिहेतु नट्स लिरनायमोन नट्सनि लिरगिरिफ्रानो मनरन्जन लाहारि बिथांमोनानो जेरै बिदि लिरलांदों बिदिनो जेरै श्रृंगार वीर भयानक करुण विपथास शान्त हास्य अद्भुत आरो रुद्र बेफोरो मोनगुखौबो गासै फारि फारि बेखेवनाय दङ जेरै बाहाय दङ श्रृंगार मोनसेयावनो दङ श्रृंगार माने लाभ होनदों इंराजियाव जेखौ बेनिफ्राय दङ वीर एबा जोहोलाव हिर'इक जोहोलावजोनि आखुथाय गिनाय फेयारफुल आरो बिनिफ्राय दङ करुण एबा दुखु दाहाखौ जेखौ होनदों पेथेटिक आरो बेनिफ्राय मा होनो स्रि बिस्रि विपथास डिसगास्टफुल बेनिफ्राय दङ शान्त एबा गोजोन बिदै बे जाबाय कुइटिस्टिक बेफोरो आरो बेनिफ्राय हास्य एबा फेस्ला कमिक गोमोथावनाय अद्भुत वान्डारफुल बेनिफ्राय रुद्र एबा गिलुबालु टेरिएबल बेफोरो गासैखौबो मोनफा मोनफा सर्टै बेखेवनाय दङ आरो बिनि मोनफा मोनफा माबादि जायो बेखौ माने खन्थाइनि गज' होफानानै लानाय जादों जिहेतु कलेज इउनिभारसिटियाथ' बिदिनोखा एक्सप्लेनेसन खालामनांगोन बेखेवनानै दिन्थिनांगोन दा बेहाय एखे मोनसे जेखौ होदों बे खन्थाइनि प्लट होदों जेखौ ससे बेखौ होआलाबा गुबुन नोंथाङा जुदि एडजास्ट खालामनानै हायोबाथ' बेस्ट जाबाय आरो मार्कफोर बेफोरबायदि साबसिन मोनगोन नाथाय थियरियाथ' बेनो माखौ बुङो माखौ बुङा मोनबेसे बाहागो बेथ' एखे सेमानो जागोन बे कुइसननि थाखाय बेनिफ्राय गुबुन गुबुन भिडिअफोरखौ सिगाङाव आपल'ड खालामखांनाय दं बेखौ नायदो बड' मेजर प्लेलिस्टआव बड' मेजर रिलेटेड कुइसन जिहेतु बेखौ बाहाय सोनाय जाबाय बेनिफ्राय आरो गुबुन गुबुन थाखोनि भिडिअखौ प्लेलिस्ट थांनानै नाय नैबे भिडिअनि नैबे PDF फाइलनि लिंकआ डिसक्रिपसनाव फार्स्ट लिंक दङ बेजों थांनानै नाय होमबा नुनो मोननाय जागोन शेयार खालामनानै हो गुबुनफोरनो मिथिनो मोननायनि थाखाय गोजोन्थों।